नैबे गावनि जोनोम जायगा बे खुंख्राझाराव बे क'क्राझाराव जुदि जों दिनै हा सेजानांगौब्ला जों होखारजानांगौब्ला बेबायदि दुखुनांथाव जों मा जानो हागौ गुवाहाटि जायगायावबो जोंखौ होखारबाय आरो दिनै बे दिनै क'क्राझार बायदियावबो जों होखारजायोब्ला मा जाबावगौ दिनै दा प्रमद बर'मोनहा दायथ' लानांगौ बांसिनै प्रमद बर'आ दायथ' नांगौ बे बिटिसिनि चिफ बिसोर जुदि बिटिआर सुक्तियाव नङै बाङै जुदि लिरनानै लाबोआमोनब्ला दिनै सरकारा बिदि मावनो स्कप मोननाय नङामोन दिनै बिटिआरआ गावनि क्षमताखौ जुदि डिसिनो हरामोनब्ला दिनै जोंनि हाखौ डिसिआ सेनो हायामोन प्रमद बर'आ दिनै बुंना हो बे हाखौ डिसिआ लानो मोना बेखौ बर'फोरनो होनांगौ प्रमद बर'आ बुंना हो बे दायथ'खौ लानांगौ प्रमद बर'आ क'क्राझार जिल्ला खुंथाया हा दखल खालामनो नाजानाय थांखिखौ बोखारनानै लाफिननांगौनि दाबिजों बाटारमारि गामि आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ गोसोखां बिलाइ गथायदों। बिटिआरनि गाहाय राजधानी क'क्राझार सहरनि सोनाब फारसे साखाथियाव थानाय गौरां दैसा सेर सान्दामारिनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सजों नांजाबनाय रायजो राजाफोरनि आबाद मावनानै जाग्रा बाटारमारि गामिनि खमैबो 32 बिगा बर'फोरनि हाखौ दखल खालामनो नाजानायखौ गोख्रों हेंथा खालामनानै दिनै क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो बाटारमारि गामिनि दैदेनगिरिफोर आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय गोसोखां बिलाइ गथायनाय जायो। मख'नाय जायोदि क'क्राझार जिल्ला खुंथाया गामिनि मानसिफोरजों सावरायालासे आबाद मावनानै जाग्रा 32 बिगा हायाव जिल्ला बेंगिरिनि थाग्रा बांला आरो सार्किट हाउस लुफुंनो थाखाय हा सुहैदों। गोबाव बोसोर सिगांनिफ्रायनो बे हाया आबाद मावनानै जाबोनाय बाटारमारि गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनि हाखौ गोरलैयै हगारनो राजि जायाखै आरो जिल्ला खुंथायनि बे थांखिखौ बोखारना लाफिननांगौनि थाखाय गोसोखां बिलाइ गथायो। एडिसि दङ जों बेखौ लोगो हमबाय दा जों फैनाय खारना जाहैबाय जोङो बे बाटारमारि सान्दामारि हा बे हाखौ डिसिआ रिकुइजिसन खालामनानै लानो नागिरदों गासै माने 36 बिगा हा दा बेयाव बिसोरो मोनसे आबर्त भबन सार्किट हाउस लुनो नागिरदों ओमफ्राय डिसिनि बांला लुनो नागिरदों दा जों बेखौ इन्टिग्रेटेड डिसि अफिस बेखौ लुनो नागिरदों जों बेखौ दा बादा होदों बे हाया बर'फोरनि गोदो गोदायनिफ्रायनो बाहायबोनाय बे हाखौ बर'फ्रानो बाहायबोदों गोदो गोदायनिफ्रायनो दा 1980सोआव बे हाखौ सरकारा टिभि माने खाजोना होननानै मावनानै जानो थाखाय हगारना होदों बे समनिफ्रायनो दा बे रायजो राजाफ्रा बे जायगायाव टिभि खाजोनानै बे हाखौ मावगासिनो दङ दा बे हाया ट्राइबेलनि हा जोब दुखुनांथाव जाबाय बेनो दा दिनै ट्राइबेलनि हाखौ दिनै डिसिआ बाहायनो हादों बे इन्टिग्रेटेड डिसि अफिस होननानै दा डिसिआथ' अनेक माबा दङ गावहानो निजे पार्मानेन्ट अफिस दंखायो गावहा सेटेल मोनसे माबा दङ बांला दङ आइबि दङ दिनै आरो क'क्राझारावथ' आइबिआथ' मोनसेल' नङा दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउस दं दिनै ओमफ्राय जों माने सुपारिनटेन्डेन्ट पुलिसनियावबो दङ गेस्ट हाउस दङ ओमफ्राय PWD गेस्ट हाउस दङ फरेस्ट डिपार्टमेन्टनि गेस्ट हाउस दङ ओमफ्राय जों इरिगेसन डिपार्टमेन्टनि गेस्ट हाउस दङ ओमफ्राय नोङो एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि गेस्ट हाउस दं दा गथै बेफोर खेथ्रआव दिनै अबेबा जुदि आइबि लुनांगौ गेस्ट हाउस लुनांगौ ट्राइबेलनि हाखौ रिकुइजिसन खालामनानै बे इलिगेल आरोखि जों बेखौ निन्दा खालामो जों बेखौ आपत्ति खालामो दा दुखुनांथाव दा दिनै माने सार्कोल अफिसारा बे जायगानि मानसिजों खुनु रायलायाखै जेब्ला सुयो बे हाखौ जेब्ला सुयो खुनु रायलायाखै मिथिया रावबो बे हाखौ जे डिसिआ लानो नागिरदों बेखौ रावबो मिथिया दिनै मिथिबाय दा दिनै मिथिनानै जों आपत्ति खालामबाय आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जादों मा दिनै डिसिआ बे हाखौ बोरैहाय गावनो डाइरेक्ट माने सार्कोल अफिसाराव फाथायनानै बाहायनायनि दिनै ओरै प्रप'जाल हरनो हाखो दिनै साननो गोनां बाथ्रा बे मानोना लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआ लेन्ड रेभिनिउ साबजेक्टआ बिटिसिनिसो बिटिसिनि आखायाव दङ बिटिसिआसो गोहो दङ आगोलनि दिनाव बिटिसिआसो गासिबो हानि खामानिखौ मावोमोन बिटिसिनि आखायाव दंमोन डिसिआ जुदि हा नांगौ होनना बुङोब्ला डिसिआ बिटिसिआवसो लिरनो गोनां जायोमोन खिन्थु दिनै दुर्भाग्य जाबाय मा दिनै माने बिटिसिआसो उल्था डिसिनाव माने हा बिनांगौ जाबाय आरोखि मानो बिदि जाखोबालाय बेथ' दुखुनांथाव जाबाय आरो बिटिसिआव बिदि जानाय खारना जाहैबाय दिनै बिटिसिआ गावनि गोहोखौ दिनै माने बिटिसिआव हरबाय डिसिनो हरजोब्बाय सार्कोल अफिसारखौ दिनै डिसिआ बाहायबाय दा बे खेथ्रआव दिनै गावनि पावारखौनो दिनै बिटिसिआ खोमाना लाजोब्बाय दा दिनै बिटिसिआ जुदि गावहा हा नांगौ होनना बुङोब्ला गाबोन डिसिखौसो उल्था लिरनांगौ जाबाय दाना जेराव डिसिआ लिरनांगौ बिटिसिनाव दा बिटिसिआसो डिसिनाव दा लिरनांगौ जाबाय उल्था जाबाय दाना दा बेफोर खोब दुखुनांथाव बाथ्रा जाबाय दा जोंनि माने गोहोआ बिटिसिनि गोहोआ मोनफा उनाव मोनफा खमायनो थाखाय दिनै बे अबस्था फैबाय आरोखि आरो बेखौ माने खालामनायनि गोहोआनो जाहैबाय बेखौ जे खालामदों डिसिआ जे बिदि खालामदों दा डिसिआ बिदि खालामनायनि खारन जाबाय बे बिटिआर सुक्तिनि 7.2 नं दफायाव रोखा लिरदों 7.2 बिटिआरनि 7.2 नम्बर दफा बेयाव रोखा लिरदों जे कास्ट लेन्ड
ग्रेजिं लेन्ड ओमफ्राय वाटार बडिस बेफोरखौ गासिबो माने आसाम सरकारा बाहायनाय जागोन ओरै लिरना दोनदों आरोखि दा बेफोरखौ सुजुग लाबाय दिनै दा नै बिटिसिआव इसिबां दं खाजला दं वाटार बडिस दं ग्रेजिं फिल्ड दं दा दिनै बेखौ माने आसाम गभर्नमेन्टआ लागोन आरो बेयाव जुदि सोरबा जुदि माने आवग्रिना लादोंब्ला बेखौ होखारगोन दा बे जों दा होखारजागोन बर'फ्रा होखारजागोन दा बर'फ्रा होखारजागोन बे जायगानिफ्राय आरो जों मिथिनाया मोजां बयबो दिनै गोबां जायगाफ्राव बर'फ्रा दिनै माने हायाव दङ सरकारि हायाव दं खाजला हाफ्राव दङ ग्रेजिं हाफ्राव दङ वाटार बडिस हाफ्राव दं बिसोर पात्ता मोनाखै रावबो बिसोर पात्ता होआखै सरकारा बिसोरनो खुनु जुरिब खालामाखै बिसोर पात्ता होआखै बिसोर ओरैनो थादों दा दिनै बिसोरो होखारजोबो बिदिबाथ' दा बिसोर खारनांगोन दा दिनै बेफोर दुखुनांथाव दिनै जोंनि गेजेराव जाथाया जागासिनो दं आरो बेनि थाखायनो दिनै सरकारा जोंखौ गोरलै भाबै नाख्रेबदों गोरलै भाबै जोंखौ होखारदों आरो दिनै क'क्राझार बादि मोनसे गावनि उथुमै जायगा गावनि बर'नि जिउ क'क्राझारा बे बर'नि उथुमै जायगा जिउ बे बर'नि जायगायाव दिनै 1 किल'मिटारल' गोजान बातारमारि बे 1 किल'मिटार गोजान बातारमारियाव दिनै हा सेजानांगौबा बर'फ्रा डिसिजों जायखौ बर'फ्रा गावसोर जुग जुगरै मावना जागासिनो दं बे ओमफ्राय बेसेबां दुखुनांथाव बाथ्रासिन जानो हागौ दिनै क'क्राझारा माबायदि क'क्राझारनि बेकग्राउन्डआ मा बेखौ दिनै रायजोफ्रा मिथिनांगौ क'क्राझाराव खुनु रावबो सासेबो मानसि गैयामोन बे जायगायाव सायफोर फैनायनि सिगां बे जायगायाव खुनु रावबो मानसि गैया गुबुन हारिबा रावबो गैयामोन बर'फ्रानो जोबमोन खोब बर'फ्रानो थादों बर'फ्रानो बे जायगायाव मावना जादों आलो गोजोन सोदोमस्रि गोनां मोनसे हारि हिसाबै सिनायथि लानानै थादों बे क'क्राझारनि नामा गुदियाव खुंख्राझार होननानैसो मिथिजानायमोन खुंख्रा माने खुंख्रा बिफांजों बुंफबनाय खुंख्रा बिफांजों बर'फ्रा एम्फौ फिसियो ओमफ्राय इन्दि जि दिहुनो आरोखि खुंख्रा बिफां बेखायनो खुंख्राझार होननानै बे जायगायाव बुंनाय जायोमोन बे समाव बाहेरानि मानसिफ्रा फैनानै बे जायगानि नामखौ खुंख्राझार मख'नो रोङाखै बेखायनो क'क्राझार नाम मख'ना होदों आरोखि दा बे आं बुंनाय बाथ्रा नङा बेखौ स्कलारफ्रानो बे जायगानि गिदिर गिदिर पण्डितफ्रानो बर' जाथिनि सानसुमैफ्रानो बुंलांदों बे बाथ्राखौ दा हथे दिनै बे गावनि जोनोम जायगा बे खुंख्राझाराव बे क'क्राझाराव जुदि जों दिनै हा सेजानांगौब्ला जों होखारजानांगौब्ला बेनिफ्राय दुखुनांथाव दिनै मा जानो हागौ साननो गोनां बाथ्रा आरो मोनसे साननो गोनां बाथ्रा दिनै मा दिनै जोंखौ क'क्राझाराव नङा जायगा जों होखारगासिनो दं गुवाहाटि जायगायावबो जोंखौ होखारबाय दिनै ट्राइबेल बेल्टनिफ्रायनो ट्राइबेल बेल्ट दं गुवाहाटिनि बे नलपारा नलबारि गामिया ट्राइबेल बेल्ट बे जायगा बियो बरबारि गामि ट्राइबेल बेल्ट बे बेल्टनिफ्रायनो ट्राइबेलनिफ्राय होखारोब्ला जों होखारजानानै जुदि अघरि जानांगौब्ला जोङो गोदाव सोराव जानांगौबा जों मा जाबावनांगौ जों मा थाबावनांगौ आरो दिनै बे दिनै क'क्राझार बादियावबो जों होखारजायोब्ला मा जाबावनांगौ दिनै जोंनि अबस्था मा जानांगौ दा गथिखे जोंनि लिडारफ्रा दिनै दायथ' लानांगौ दा प्रमद बर'मोनहा दायथ' लानांगौ बांसिनै प्रमद बर'आ दायथ' लानांगौ बे बिटिसिनि चिफ बे आरो बे दायथ' लानांगौ खार'ना दिनै बिसोर जुदि बिटिआर सुक्तियाव नङै बाङै जुदि लिरनानै लाबोआमोनब्ला दिनै सरकारा बिदि मावनो स्कप मोननाय नङामोन दिनै बिटिआरआ गावनि क्षमताखौ जुदि डिसिनो हरामोनब्ला दिनै जोंनि हाखौ डिसिआ सेनो हायामोन बिटिसिआ गावनि क्षमतायाव दोननांगौमोन गावनि क्षमतायाव दोनाखिसै बियो गावनि क्षमतायाव दोनाफ्रा मानो दिनै बिटिसिआ माने सरकार हरबाय डिसिनो हरबाय खोथा बे बिराद दुर्भाग्य बर' जाथियाव बिदि जोङो जे खोनाबाय थायो गङै फाङै राव खोनाबाय दे बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव आरोखि दुर्भाग्य दिनै डिसिखौ बिटिसिआ बाहायनो मोनबाय होनना बुंनाया बेनिफ्राय दुखुनांथावसिन मिसा खोथा जेबो गैया आरोखि दिनै बर' जाथियाव दे एथ' जाम्बा जाम्बा मानसि दाबो नों डिसिखौ बोरै बाहायनांगौ फालाय डिसिखौ बोरै मोननांगौ डिसिखौथ' नोंथ' हराखै बिटिसिआव खुनु डिसिखौ हराखै आरो सिडुलाव बिदि प्रभिजन गैया डिसिखौ बाहायनायनि दा दिनै जोंखौ रायजो राजाखौ थगायनो थाखाय डिसिखौ बाहायबाय डिसिखौ बाहायबाय होनना बुंदों खिन्थु बाहाय मोनाखै डिसिखौ बाहाय मोनदोंब्ला दिनै डिसिआ माने बिटिसिनि समस्त पावारखौ मानो लाबोजोबगौ दिनै दा दिनै माने डिसिनि खिउ मानो गिदिंनो गोनां जाखो दिनै प्रमद बर'आ दिनै बुंना हो बे हाखौ डिसिआ लानो मोना बेखौ बर'फोरनो होनांगौ प्रमद बर'आ बुङाबो बे दायथ'खौ लानांगौ प्रमद बर'आ जिहेतु बिनि दारैनो जादों बे हा सेजानाया बिसिनि भुल नीतिनि थाखायनो दिनै जोंनि हाखौ सेगासिनो दं दा प्रमद बर'आ दिनै बे दायथ'खौ लानांगौ बिटिसिआ बे दायथ'खौ लानांगौ बे जायगानि हाखौ खुनुदिन माने डिसिआ गावनि इन्टारेस्टआव बाहायनो मोना बे जायगानि हाखौ बर'फोरनो होनांगौ बर'फोरनि हा बियो दा बर'फोरनो बे जायगायाव पाट्टा होनांगौ जों बेखौनो दाबि खालामो एक्स गावब्रा दा बर्थमान गावब्रा नङा दा जाय हक मथा मथि जोङो माने दाबसिनिफ्राय खारबोनाय बर' नङा जोङो अरिजिनेल एकदम बे बर' भातारमारि गामियावनो जोनोम मोननाय आंनि बैसोआ दा 80 बोसोर बैसो जाबाय आं उन्दैनिफ्रायनो बे जायगायाव नुबोदों आरो बे हाया गासैबो जोंनि भातारमारिनि जोबमोन 800 बिगा हा जोङो बर' भातारमारि गामियाव गमात दंमोन 800 बिगा हा बे गमातखौ जोङो 26 बिगा भेटनारियाव हगारदोंमोन दाबो भेटनारिया खावसे दं खावसे गौराङाव लांजोब्बाय बे रनेन बसुमतारिया माबा होननानै मा होनो प्रटेक्सन खालामनानै
दा खावसे दङ आरोखि थाबथाना दङ दा बेवहायनो जों लागा माखासे बल गेलेयो माखासे भेटेनारिया अफिस खालामगासिनो दं आरोखि दा बेबायदिनो बे गौरां बारनायनि हायाबो बै बिनेस्वर ब्रह्मखौ फबनाय जायगा खाथिसिम माने जों लागोन जों दा बे बिनेस्वर ब्रह्ममोनहा बारनानै बे बांगालफोरनि हायाव एसे थाहैनायाव दा बे बिनेस्वर ब्रह्मखौ फबनाय जाहैदों आरोखि बे बिनेस्वर ब्रह्मखौ फबनाया बांगाल जाफर बोराइनि हामोन आरोखि जों मिथिनायाव दा बेबायदिनो बे हाया गासिबो जों लागोन जोबमोन कालचार कमप्लेक्सखौ जों हंगारबाय 60 बिगाल' होनना बुंदोंमोन 60 बिगायाव बोरैबा रेवरेवाया 120 बिगा ना बेसेबांबा लादों आरोखि जाय हक मथा मथि जों बेवहायबो साख्रि मोनाखसै ओरैनो हाखौल' हंगारना होनाय जाबाय आरो बेनिफ्राय जों थुरि लज हंगारना होबाय बेवहायबो जोङो 20 बिगा लादोंमोन बिसोर दाना मा जाबाय बाउन्डारि होनो हाथ्र'आ होननानै 12 बिगाल' लादों बिसोर 12 बिगा लानानै दा 12 बिगाफोर दङ गावसिनि नामाव एलटमेन्ट खालामनानै लायाखै दा बे हाखौ NLFBफ्रा दखल खालामनानै दङ दा बे हाखौबो नैबे दानि DC बांला खालामगोनाव बेखौ सुथादों होननाय खोनादों आरोखि बिथांमोननिफ्राय जों खोनायो आरोखि खावसे लादों सुदों बेखौ जों खोनायो दा बेबायदिनो बे हाया गासिबो जों लागो बर' भासारमारिनि आरो बर' भाषानि मानसिफ्रानो लादों गोदान मानसि गैया गासिबो जों बे फुराना मानसियानो जोब दा बिनिखायनो जों बे हाखौ हंगारनो हाया बे हाखौ जोङो जिखुनु प्रकारै प्राणप्रनि सेस्था खालामनानैबाबो जों हमथागोन आरो BTC सरकारखौ जोङो खावलायहरो नोंथांमोना बर' भासारमारि गामिनिफ्रायनो भट लानानै देरहालांबाय लरेन्स मोनहा दा जोंखौ जुदि नायफिनाबा नोंथांमोनहा आरो भबिष्यतआव नोंथांमोनहा सिन्था खालामनांगौ लगिया जानानै थागोन बेनिखायनो आङो खावलायो नोंथांमोनहा जोंनि बे बर' भासारमारिनि रायजो राजानि दुर्दशाखौ नायनानै माबा मोनसे बेबस्था खालामो बिनि थाखाय आङो अनुरद खालामनाय थाबाय